बे प्रेसमेन्टनि गेजेरजों जोङो दिनै रायजो राजानो फोरमायनो नागिरदों 40 नं रौता समस्तिनि उदां बिजाथि मन्टु बसुमतारी बिथाङा जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट डक्टर निलुत सरगयारी बिथांनि सायाव मोनसे बेसलेस मोनसे एलिगेसन लाबोदों बिनि सायाव जोङो रायजो राजानि सिगाङाव मोनसे क्लियारिफिकेसन होनो नागिरदों बिथां मन्टु बसुमतारीया बुंदों जोंनि इउपिपिएल हान्जानि जा बिजाथि बिथाङा सासे साख्रि मावदों आरो सरकारनि दरमाहा जाबाय थादों आरो बिथांनि कलेजा सरकारि होननानै बिथाङा मोनसे कमप्लेन होदों रिटार्निं अफिसारनियाव दा बिथाङाखौ जों मिथिगौ बिथाङा कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेजनि गावनो सासे चेयारमेन जानो हागौ बिथाङा गावनो मिथिया बे कलेजा जे प्रभिन्सियेलाइज जायाखै गावनो मिथिया बिथाङा बुंदों सरकारनि दरमाहा जाबाय थानाय सासे बिजाथि डक्टर निलुत सरगयारीया बिनिखायनो बिथांनि जाबायदि केन्डिडेटसार बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै बिथाङा दाबि खालामदों दा जों बेवहाय मिथिनो मोनदों उइदाउट माने जिबि मिटिं बिथाङा भेट' पावार बाहायनानै कलेजनि मुंखौ मिस इउज खालामदों मानोना बेवहाय कुनु माने गभार्निं बडिनि मिटिं ज'आलासिनो बिथाङा बेबायदि मोनसे पावारखौ मिस इउज खालामनायखौ जों नुनो मोनदों दा जों बेवहाय बेखौसो बुंगोन बिथाङा टटेलि फ्रास्ट्रेटेड माने गावखौ लानानै माने जों मिथिनायाव बिथाङा कंग्रेसनि केन्डिडेट बिदोंमोन नाथाय बिथाङा मोननो हायाखिसै बिनि थाखाय बिथाङा इन्डिपेन्डेन्ट जानानै गेलेनो ओंखारदों दिनै रौता समस्तियाव दा दिनैनि दिनाव जोंहा इउपिपिएल हान्जानि जाबायदि नुथाय बे खोब मोजां रौता समस्तियाव आरो बे देरहागोना जोंहा रोखा बेबायदि रायजो राजानि दोहौ आरो रायजो राजाफोरखौ बे इउपिपिएल हान्जायाव फैनायखौ नुनानै बा जोंनि देरहागोनखौ नुनानै बिथाङा मेगन सादों बा जिलेस जादों बिनि थाखायनो बिथाङा माब्रैहाय खायदा खुयदा खालामनानै जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटसारखौ केन्सेल खालामनो हागोन बेखौ बिथाङा नाजादोंमोन नाथाय बिथाङा टटेलि फेइलार मानो होनबा जों मिथिखागौ बिथाङा सासे सरकारि साख्रि मावाखै आरो बिथांनि जाबायदि कलेज जा केबिआर डिग्री कलेज बियो प्रभिन्सियेलाइज जायाखै बेखौ मिथिखागौ दा जोङो दा बिथांनि जे बेसलेस एलिगेसन लाबोदों बिथाङा बिनि सायाव जों बेखौसो बुंगोन बिथांनि आन्दाव सोरबा जोंनि बेरेखा हान्जानि बेवहाय आखाइ थानो हागौ आरो बियो नंगौ दङ होननानै जोङो बुंनो हायो दा दिनैनि दिनाव जों बिथांखौ खावलायनोसो लुबैदों बिथाङा सासे अरां ओनसोलनि बे रौता ओनसोलनि बा बे रौता समस्तिनि सासे मानगोनां सुबुं सासे बारग' फोरोंगिरि हिसाबै बिथाङा बे समाव समाजनि माखासे खामानिखौसो मावनांगौ दिनैनि दिनाव बेबायदि राजखान्थियाव फैनानै नंखाय बेले बेजे माखासे एलिगेसनखौ लाबोनानै जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं बा गोनो गोथो खालामनायखौ जों लुबैयाखै बेनिखायनो जों खावलायनो नागिरदों रौता समस्तिनि इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ खावलायनोसो नागिरदों जाहाथे बिथाङा हायोब्ला बे बर' रायजो राजानि बा नै बिटिआर जा सुक्ति बिनि माखासे जोंनि इसुफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोंजों फैनानै बिथाङा जोंखौ मदद होफैनांगौसो आरो जोंजों लोगोसे खामानि मावनांगौ आरो बिथांनि थाखाय जोंनि दरजाया जेब्लाबो गेवनानै दङ जों बिथांखौ बेखिनिखौ जोङो खावलायनो लुबैगोन आरो दिनैनि समाव जों बेखौनो नुनो मोनदों जोङो इउपिपिएल हान्जा रौता समस्तिनिफ्राय जोङो देरहागोन आरो देरहानाया जोंहा रोखा जाबाय बिनिखायनो जोंनि सायाव गोबां माने मानसिफ्रा जोंनि सायाव बेरेखा साननायजों जोंनि मानसिफोरखौ गोनो गोथो कनफिउजनाव लाबोनो सेस्था खालामगोन बिनि थाखायनो आङो जोंनि रायजो राजानिसिम खावलायनो लुबैदों जाहाथे रावबो गोनो गोथो जाया आरो जोंनि इयुनाव जोंनि बे केन्डिडेटसारनि सायाव जेबो बेले बेजे जाया मानो होनबा जों मिथिखागौ बिथाङा सरकारि साख्रि मावाखै आरो बिथाङा सासे सरकारि कलेजनि सासे बिबुंगोराबो नङा बिथाङा कमप्लेन होनायावबो नाथाय दिनै जों नुनो मोनबाय बिथांनि जाबायदि कमप्लेन बियो बेसलेस जेबो ओंथि गैया आरो बिनि थाखायनो दिनै जोंहा केन्डिडेटनिया जोबथा डिक्लेरेसन जाबाय आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि बिथां निलुत सरगयारी बिथाङा इउपिपिएलनि जानानै बिजाथि महरै गनायजाबाय आरो बेवहाय 4 नाम्बाराव जोंहा इउपिपिएलनि बिथां निलुत सरगयारी बिथांनि मुङा दङ आरो जोंनि सिम्बला जाहैबाय ट्रेक्टर जाहाथे जेबो गोनो गोथो जानो गोनां गैया होननानै आं सानदों रायजो राजाखौ मानो होनबा टटेलि जोंहा दिनै फाइनाल लिस्टआ ओंखारबाय बेवहाय रिजेक्ट जानायनि बा बेखौ केन्सेल खालामनायनि कुनु साननांगौ बाथ्रा गैला आरो बेनिखायनो आं खावलायनाय रायजो राजाया जाहाथे गोनो गोथो साननायखौ गारनानै बा बेले बेजे साननायखौ गारनानै मोजाङै देरहासार होनायाव जोंखौ मदद खालामो बेखौ जों खावलायबाय